खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि रायजों बड'लेण्ड आरो बड'लेण्ड रादाब मोनथामबो मिडियानि गासै नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावहरबाय। दिनै जोंनि गुबै प्रेस मिट खालामनायनि गुबै आयदायानो जाहैबाय थांनाय 24 मंगलबार अक्ट'खालि कारिगाव माइगं बाथौ फरायसालिनि आरो जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे हानि सिमा बे हानि सिमानि सायावहाय बिथांमोनहा जोंखौ सिखावै जोंनि स्कुलनि नामनि आरो मन्दिरनि नामाव थानाय आरो बिनिफ्राय हस्टेलनि नामाव थानाय जे हाफोरखौ सिखावै बिथांमोनहा गोदान प्रप'जाल होनानै गोदानै प्रप'जाल खालामदों होननानै जोंखौ नंखाय खालामदों होननानै बुंनाय जादों। दा बेनि सायाव जोङो बेखौनो बुंनो लुबैदों। दा बेवहाय बेखौसो जों बुंगोन सिखावा सोर दानिया। जोङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै 1999 मायथाइयावहायनो बेवहाय जोङो गायसननाय जादोंमोन कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबखौ। जोंनि माखासे दैदेनगिरि सिगांनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंहा फाउन्डार सेक्रेटारि दं जोंहा नै आदा फबन बसुमतारी आरो जोंहा फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंहा मनज कुमार नार्जारी बिथांमोना दङ जोंनि गेजेरावहाय। दा बिथांमोननि माखासे सानथौनि गेजेरजों जोंनि कारिगाव ओनसोलावहाय मोनसे क्लाबनि गोनांथि दं होननानै बिथांमोनहा नैबे जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबखौ दानाय जादोंमोन। दा बै समनिफ्रायनो फैयै फैयै दिनैसिम जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा दिनैसिम बेबायदि अबस्थायाव फैबाय थादों। दा कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा थांनाय 1999 मायथाइयावनो दाजानाय हिसाबै जोंहा नैबावहाय माखासे जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे मुङावहाय माखासे हाफोर दंमोन। दा बैफोर हाफोरखौ जोंनि बा जों मिथिया हसिया जोंनि कारिगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि सिमावहायबो बिथांमोना मिथिहोआ हसियानो बिथांमोना आनफरसुनेट माब्ला फैनानै आरो माबोरैहाय जोंनि नैबे कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि हाखौ बेबायदि सेनानै लाफैनो हाखो बेखौसो जों खोब दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननाय जादों। दा बिथांमोना जों खोनादों, दा जों मिथिदों मानगोनां अनुप कुमार बसुमतारीया नैबे जोंनि कारिगाव ओनसोलावहाय 2009 मायथाइयावहाय मोनसे धोरोमनि नामाव खुन्थिया गायसनफैदों होननानै बुंनाय जादोंमोन। दा बे समाव जोंनि आगुनि जायफोर क्लाबनि दैदेनगिरिफोर जोंनि कारिगाव ओनसोलनि जे मेलेमजिबि बिथांमोनहा जे नैबे जोंनि कारिगावआव फैनानै बिथांमोनहा मोनसे फिसा धर्मनि मुङाव बा स्कुलनि मुङाव मोनसे खुन्थिया गायसनफैनाय जादोंमोन। बे समनिफ्रायनो बिथांमोनखौ बारे बारे बादा होबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैसिमबो जोंनि माखासे कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि बुंनाय, जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसेबो दिनैसिम गनायबोफेराखै आरो बिथांमोना गनायनानै लायाखै। बरंस' दिनै बिथाङा सिखाव बायदियै गावनि धोरोमनि मुङाव लायोब्लाबो जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैयामोन। सोरजिगिरि बाथौनि मुङाव जुदि लायोब्लाबो जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैयामोन। नाथायबा बिथाङा गावनि पार्सनेलि हिसाबै 3 बिगा हाखौ बिथाङा माबोरैहाय लानो हाखो जों बेखौसो आसरित मोनदों आरो बेखौसो जों सिखाव होननानै मानगोनां अनुप बसुमतारी बिथांखौ जों बुंनो बे समाव जों आवगायदों। मानोना अनुप बसुमतारीया 2009आवसो फैदों। दा 2009आव फैनाय मानसिया बुंनो थाङोब्ला बिहा बे जायगानि थागिबि नङा, बे जायगानि बिथाङा नागरिक नङा। दा बिथाङा मिथिया नामा FRA 2006नि आयेनखौ बिथाङा मिथिया नामा? ना मिथियोब्लाबो बिथाङा फरायनो रोङाखै नामा? दा जुदि फरायनो रोंदोंब्ला बेखौ बिथाङा फरायनानै नायनाया मोजां। जाय बिथाङा बे हानि बा बिगोमा जागोन, जाय बिथाङा बेवहाय हा क्लेम खालामगोन, जाय बिथाङा बे हानि बिगोमा जानो थांगोन बे बिथाङा 2005नि सिगां बे जायगायाव फैनाय जानांगोन। दा बेबायदि बिथाङासो हानि बिगोमा जानो हागोन, बेबायदि बिथाङासो सासे ग्राम सभानि प्रेसिडेन्ट जानो हागोन। नाथाय मानगोनां अनुप कुमार बसुमतारीया बे जायगानि नागरिकबो नङा, बिथांना 2005निबो भटार तालिका गैया, भटार लिस्ट गैया। बेनिखायनो जों बिथांखौ जोंनि ओनसोलनि नागरिक नङा होननानै जोङो बिथांखौ नैबे जोंनि कारिगाव ओनसोलनि मानसि नङि हिसाबै बिथाङा बेवहाय हा मोना बा मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै जोङो सिगां समनिफ्रायनो बुंबाय थादों। आरो बेबायदि हिसाबैनो जोङो बिथांखौ दिनै सोंखारिदों। नैबेवहाय थानाय जेन अनुप कुमार बसुमतारीनि मोननै हा प्लट, बेवहाय
दाग नाम्बार 17 दङ मोनसे, दाग नाम्बार 17A दङ। दा बे दाग नाम्बार 17आव 2 बिघा 2 काठा 10 लेसा हा दङ आरो 17A आव 2 काठा 10 लेसा हा दङ, गासै 3 बिघा हा। बे 3 बिघा हाखौ गावनि नामावहाय बोरै लानो हाखो? दा बिसोर खोब लाजिनांथाव बाथ्रा। दा बिथाङा जोंखौसो बुंदों, जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनखौसो बुंदों, बिथांमोनहा थगायनानै जोंनि हाखौ सेनानै लादों, गोदान प्रप'जाल होदों होननानै बिथांमोना जोंखौ बुंनाय जादों। नाथायबा गोदान प्रप'जालखौ जों होआखै। हाया जोंनिसो, हाया जोंनि हिसाबै बा जोंनिखायसो जों बेखौ जोंनि माखासे जोंनि जोहोलाव दैमालु क्लाबनि माखासे जेखिनि मुङाव दोननो नागिरदों जोङो, दा जेखिनि जोंनि मुङाव दोननो नागिरनाय बे गोनांथि जानायखायसो जों बे हाखौ जोंनि मुङाव दोननो थाखाय जों गोदान प्रप'जाल खालामनानै होनाय जादों। मानगोनां अनुप कुमार बसुमतारिया गावनि नामाव जुदि लानो गोसो दंमोनब्ला बिथाङा नैबे जोंनि एरियानि सासे नागरिक जानांगौमोन। बिथाङा 2005नि भटार तालिका बा भटार लिस्ट देखायनांगौमोन, नाथाय बिथाङा बेखौ देखायनो हानाय जानाय नङा दिनैनि समावबो। दा बेखायनो बिथाङा बे हानि मोन्थाय गैया। दा बेखायनो जों बिथांखौ खावलायदों, जुदि नोंथाङा बेबायदि बारे बार जोंनि गेजेरावहाय एलिगेसन लाबोयोब्ला जों नोंथांनि सायाव जों आयेननि बेब'स्था लानाय जागोन। जों बिथांखौ खावलायहरबाय, जों नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांखौ खावलायहरबाय, नोंथाङा जाहाथे बारे बार जोंनि गेजेरावहाय बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनानै नंखाय बाथ्रा बुंनायखौ बा नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ, बेखिनिखौ बुंबाय। नोंथाङा सासे धोरोमगुरु जानानै, नोंथाङा सासे धोरोम प्रसार खालामग्रा जानानै नोंथाङा जुदि बेबायदि जायोब्ला, सासे थगायसुला जायोब्ला, नोंथांनि धोरोमनि जे माखासे कलिग्सफोर, नोंथांनि धोरोमनि जे सिबिग्रा मानसिफोर, बिथांमोनहाबो थगायनाय नङा नामा? बेखौसो जोंनि थाखाय मोनसे गिदिर कुइसन। नोंथाङानो जे जुदि सासे धोरोमगुरु जानानै जोंनि गासै रायजो राजाफोरखौ थगायनो हायोब्ला, जों सासे सानै मानसिखौ थगायनो हायैनि मा एबब दङ, एमन दङ? दा बेखायनो नोंथांखौ आं बुंदों, क्लाबनि जानानै गुरैयै खावलायदों, नोंथाङा बेबायदि जानला मोनला बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, बेखिनिखौ आं खावलायदों। आरो बिथाङा बुंबावदों, बिथांमोनहा बुंदों सिखावै ग्राम सभानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ सोलायखुमादों, नङा होमबा? बेबायदि बाथ्राखौबो बिथाङा बुंदों। नाथाय बिनि गेजेराव जों बुंगोन, सिखावा सोर? अनुप कुमारासो सिखावमोन, जोंथ' नङा सिखावा। जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा मालाबाबो सिखाव नङा। जोंनि कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा, गासै रायजो राजाफ्रा मालाबाबो सिखाव जाफेराखै आरो सिखाव जानायबो नङा। मानोना जोङो ग्राम सभाखौ सिखावै दानाय जायाखै। थांनाय माखासे समनि सिगां नैबे जेनाखि जों दा प्रेस मिट होगासिनो दङ, बे जायगायावनो थानानै जों माखासे जोंनि आमगुरि ग्राम सभानि जे सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ जोङो सोलायनानै गोदानै सोसननाय जादों। बिनि सोसननायनि गुबै खारनानो बेनो, आं एसे दहाय सिगां बुंखाबाय, जाय माने गोजाम ग्राम सभानि जे प्रेसिडेन्टमोन अनुप कुमार बसुमतारि, बिथाङा नैबे कारिगाव एरियानि थागिबि नङा। बिथाङा फरेस्ट डिलार्स एक्ट आयेन हिसाबै बिथाङा हानि मोन्थाय मोना आरो बे फरेस्ट राइट एफआरएनि जे आयेन बायदियै बिथाङा माने सासे ग्राम सभानि प्रेसिडेन्टबो जानो हानायनि माबा क्राइटेरिया गैया। बेखायनो बिथांखौ सोलायनानै जों गोदानै सानै जे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ जोङो सोलायनानै बिथांमोनखौ जोङो मुभ खालामहोदों, खारहोदों। दा बेबायदि हिसाबै जोङो आवगायदों। जों माब्लाबाबो जोङो सिखावै जों ग्राम सभाखौ दानाय जायाखै। दा जोङो गासै रायजो राजाफोरखौ लानानै, गासै रायजो राजाफोरजोंनो जों सावरायनानै जोङो नैबे ग्राम सभाखौ सोलायनाय जादों। आरो सेक्रेटारियाबो, ग्राम सभानि सेक्रेटारियाबो बे एखेयानो। बिथाङाबो 2005नि उनावसो फैदों। बिथाङाबो एखे सिस्टेमैनो बिथाङाबो माने दिनैसिमहायबो बिथाङा माखासे फरेस्ट माने एफआरएनि जे आयेनफोरखौ मिथिनानै बिथाङा सोलायजादोंब्लाबो दिनैसिम जेबो बुंफेराखै। बिथाङा सिरियै दङ। दा बिथाङा आयेननि बाथ्राखौ मिथियो, बिथाङा आयेनखौ बुजियो। दा बेखायनो बिथाङा जेबो बुङाखै। नाथाय अनुप कुमार बसुमतारिया गाव मिथियोब्लाबो माखासे रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय, थगायनो थाखाय बिथाङा आरो गाव माबोरैहायबा गावसोरनि बे हाखौ माने गावनि कब्जायाव लाबोनो थाखाय सेस्था खालामदों। दा बेखौ लानानैसो बिथाङा नैबे माखासे नंथारै बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनाय जादों। दा बेखायनो जों खावलायदों, नोंथाङा बेफोरबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, थगायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। सासे धोरोमगुरुनि खुगानिफ्राय बेबायदि थगायनाय सोदोबा फैथावा। बेखौसो जोङो दैमालु क्लाबनि जानानै जोङो नोंथांनिसिम गुरै खावलायहरदों। दा बिथाङा एबसुखौ सोंखारिदों, माने एबसुआ माने बे खामानि मावनायावहाय जरित' दं नामा बिथाङा सोंनाय जादों। दा बेवहाय बिनि रिप्लाइआ बेनो, जों बेखौनो बुंगोन। बेवहाय दैमालु क्लाबनि जे प्रेसिडेन्ट, आंखौबो लादों,
सुभाषनि बाथ्रा लादों, सेक्रेटारिनि बाथ्रा लादों, डक्टर सिलेसन नार्जारिनि बाथ्रा लादों। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि डिबेटिं सेक्रेटारि एबा बाथ्रा दान्थे नेहाथारि। बिथाङा सिगां समनि जोंनि सिगांनि बिथाङा कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि सासे प्रेसिडेन्टमोन आरो आथिखालाव बिथाङा दा जोंजों माने थाफानानै जोंनि एडभाइजार हिसाबै खामानि मावगासिनो दङ। दा बे हिसाबै दैमालु क्लाबनि गासैबो जिखिनि खामानि जाया मानो बिथाङा जोंजों सावरायनानै बा जों माबायदि खालामनांगौ, दैमालु क्लाबखौ माबायदि लांनांगौ बेखौ लानानै जों बिथांनियावहाय एडभाइस लायो। दा बिथांनि गेजेरजोंनो जोङो खामानि मावो। दा बेबायदि हिसाबै दैमालु क्लाबखौ बिथाङा मोजां मोनो हिसाबै आरो दैमालु क्लाबनि सासे सोद्रोमाखा हिसाबै दा गोबां खामानि मावदों। दा बेखौ लानानै गोबांबार खामानि मावदों। जेब्लानाखि नैबेवहाय बिथाङा माने खुन्थिया गायसनफैदोंमोन, खुन्थिया गायसनफैनायाव जों गोबां बेबायदिनो दावराव जालांबाय। दिनैसिम 8-9 बोसोर, बुंनो थाङोबा 15 बोसोरसोआनो जाबाय दावराव जाबोनाया, जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो। दा बे समावहाय जाय बिथांमोना बे हा सिमानि थाखाय सावरायनो फैयोमोन, बे बिथांमोनखौ केस होयोमोन। मानगोनां डक्टर सिबिसन नार्जारि बिथाङाबो बै समाव केस जानो गोनां जादों बिथांमोनजों। सुभाष नार्जारि बिथाङाबो सेक्रेटारि, जोहोलाव दैमालु क्लाबनि सेक्रेटारि बिथाङाबो केस जानो गोनां जादों। कुमार बसुमतारि भाइस प्रेसिडेन्टमोन, बै समनि प्रेसिडेन्टमोन बिथाङाबो। बिथाङाबो केस जानो गोनां जादों बिथांमोनजोंनो। लधर चन्दन औवारि इस्लारि मानगोनां तिनालिनि बिथाङाबो, हयथ' बिथाङा जेबो सोमोन्दोआनो गैयामोन, बिथांखौबो फैफानायावनो बिथाङा माने केस होफादों बिथांखौबो। दा बेबायदि माखासे थासारि जाबोदों। दा बेखायनो जोङो खावलायगोन बेवहाय खुनु एबसुआ माने जुरित' गैया। बे क्लाबनि सोमोन्दो गोनांखाय, बिथाङा क्लाबजों सोमोन्दो थानायखाय, क्लाबनि खामानि मावनायखाय, बिथाङा क्लाबखौ मोजां मोनोखाय बिथाङा क्लाबनि खामानि मावनानै दा बेबायदि माखासे हाबाफारिसिम बिथाङा फैनो हादों। आरो बेवहाय बिथाङा बुंबावदों आरो जोंबो बुंदों, माने जोंखौबो बुंदों, माने जोंखौबो बुंदों, माने आङो आनसलिक एबसुनि सासे बिबानगिरि। बेवहाय आनसलिक एबसुआबो बेवहाय माने माबा दङ नामा, जुरित' दं नामा? बेवहाय खुनु आनसलिक एबसु बा एबसुआनो माने एबसु हिसाबैनो बेवहाय खुनु जुरित' गैया। बियो जोङो बुंनो थाङोब्ला जोङो गासैबो जोहोलाव दैमालु क्लाबनि बिबानगिरिखा हिसाबै जों खामानि मावदों। खामानि मावनायखायसो जोङो बेबायदि माखासे नोंथांनि सायाव जों माखासे एलिगेसनखौ नुनानै दिनै नोंथांखौ प्रेस मिटनि गेजेरजों बिनि रिप्लाइखौ जों होनो गोनां जादों। दा बिनि गेजेराव जों बेखौनो बुंगोन, जोङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन, मानोना आं दहाय एसे सिगाङावबो बुंदों, बिनि माखासे सोरगिदिं सिमाखौ लानानै आरो जोंनि हाया बेसेबां गुवार बेखौ जों लानानै सिगां समाव गोबांबार सावरायबाय। आरो खुन्थिया गायसनफैनायनि लोगो लोगोनो बिथांमोनखौ जों बारे बार बादा होदोंमोन, बे हाखौ नोंथांमोनहा मोना, बे कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि मुङावसो दंखायो। दा जुदि बेबायदि नोंथांमोनहा अख्राय लायोबाथ' बेवहाय गोबां बेबायदि दाङाबाजि जानो हागौ, दावराव दावसि जानो हागौ। दा बेखौ लानानै जों गोबांबार बादा होबोदोंमोन, नाथाय बिथांमोनहा मानियाखै। दा बेवहाय बेखौनो जों बुंगोन, गोबांबार बादा होसेयावबो बिथांमोनहा जुदि मानियाखैब्ला, दा नैबे समाव जोङो एफआरएनि गेजेरजों फाइनाल पर्जासिम फैगासिनो दङ। गासैबो हाया दहाय बुंनाय बायदि गावसोरनि हस्टेलनि मुङाव, मन्दिरनि मुङाव थानाय, फरायसालिनि मुङाव थानाय हाफोरखौ सोलायनानै गोदान प्रप'जाल होनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना गिदों, मानोना जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जे माखासे प्रप'जाल बेयो गासैबो गोजौ लेभेलसिम थांबाय। दा बे हिसाबै बिथांमोना गावसिनि जे माखासे स्कुलनि नामावहाय, माखासे मन्दिरनि नामावहाय, माखासे जेनेबा हस्टेलनि नामावहाय मोननाय नंला नामा, बेखौ लानानै बिथांमोना गिदों। दा बेखायनो जों बेवहाय बुंगोन, जोङो बिथांमोननो 1 इंसिबो जोङो हाखौ हगारनो हानाय नङा। मानोना जों बिथांमोनजों गोबांबार सावरायबोबाय, जोङो बुंदोंमोन नैबेसिमनि माखासे जों सिमाबो होबाय, नैबेखिनि हाखौ जों लानोसै नामा, बेवहायबो जों बिदि बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना जोंजों कमप्रमाइस जायाखै। बै समाव जुदि बेबायदि कमप्रमाइस जायोबा दिनैसिमाव जोङो बेबायदि हयथ' बेबायदि प्रेस मिट होलायनांगौ गोनां गैयामोन, आरो जों होआ होननानैबो बुंनाय नङामोन खोमा। दा बे जोंनि थाखाय मोनसे खोब दुर्भाग्यजनक। बेखायनो दिनैनि समनि गेजेरजों जों जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै गोरा थांखि लादों, नोंथांमोननो जोङो 1 इंसिबो जों हा हगारनाय नङा। मानोना नोंथांमोनहा स्कुलखौ बेसेबां गोबाव बेवहाय खुलियो, जोंहा स्कुल आरो धोरोमनि गेजेराव जोंहा खुनु फारागथि गैया। जों 1 इंसिबो सोरखौबा धोरोमखौ जोङो दुखु मोननाय गैया, धोरोमखौ जोङो माबा मोनसे नेग्लेक्ट खालामनाय गैया। धोरोमा धोरोमैनो थाथों, स्कुला स्कुलैनो थाथों, खिन्थु स्कुलनि अथ'रिटिया स्कुल कमिटिनि जानांगौ, हानि अथ'रिटिया जोहोलाव दैमालु क्लाबनि जानांगौ, माने सोरजिगिरि बाथौनि अथ'रिटि जानांगौ। जों बेखौ खावलायो। नोंथांमोननि जे धोरोमनि मुङावहाय, नोंथांमोननि मन्दिरनि मुङाव जिखिनि लादों, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु स्कुलनि मुङाव लानायखौ जोङो अबजेक्सन दङ। मानोना बियो
गभर्नमेन्ट स्कुल नङा, बियो प्राइभेट स्कुलसो, बियो भेन्सार स्कुल नङा। भेन्सार स्कुल मोनबा, गभर्नमेन्ट स्कुल मोनबा जोङो बिनि सायाव एसे सिन्था धारा खालामजागौमोन। मानोना प्राइभेट हिसाबै बे फरायसालि एबा बे स्कुला माब्ला बायगोन जों बेखौबो बुंनो थाङा। जुदि जों बे हाखौ नोंथांमोननि स्कुलनि मुङाव जों जुदि होनाय जायोब्ला, स्कुला फ्रायैनो बायमानानै थाङोब्ला, स्कुल बायखांनायनि उनावहाय बे हानि अथ'रिटिया सोरनाव जागोन? बुंनो थाङोब्लाथ' स्कुल मेनेजमेन्ट कमिटिनाव जागोन। दा स्कुल मेनेजमेन्ट कमिटिया नोंथांमोन जायोब्ला जोंनि कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा मा मोनगोन? दा बेखायनो बेखौ नोजोर बोनानै जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबा एक इन्सिबो स्कुलनि नामाव जों हाखौ हगारनाय नङा। स्कुलनि थाखाय जों एगेन्स्ट नङा, धोरोमनि थाखाय जों एगेन्स्ट नङा। बेखायनो जों खावलायदों स्कुला जेसेबां थायो थाबाय था, एग्रिमेन्टनि गेजेरजों थागोन जोहोलाव दैमालु क्लाबजों। नोंथांमोननि धर्मआ बेसेबां थायो था, जों बेवहाय बुंनांगौ गैया। जों नोंथांमोननि धर्मनि थाखाय माबा मोनसे जों सानगोन। जुदि नोंथांमोना जोंजों आपिल खालामोब्ला नोंथांमोननि धर्मनि थाखाय जोङो माखासे खिनि हाखौ जोङो नोंथांमोनजों हयथ' जों सावरायलायनायनि गेजेरजों होनायनि मोनसे बेब'स्थाखौ जों खालामनाय जागोन। बेखिनिखौ जों कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनिफ्राय नोंथांनिसिम जों मिथिहरदों आरो फिन खेबसेबाव खावलायदों नोंथाङा सासे धोरोमगुरु जानानै बेबायदि आबोल थाबोल बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला हयथ' जोंनि गासैबो जोंनि दहाय बुंनाय बायदि जोंना गोबां दैदेनगिरिफ्रा बुंलांखाबाय, जोंनिया गासै बुंनो थाङोब्ला कारिगाव एरियायावहाय जोहोलाव दैमालु क्लाबनि सिङाव गासै 50टा गामि दं। 50टा गामिनि गासै रायजो राजाफोरा नोंथांनि गासै बेब'हारखौ मिथिजोबखानानै दिनैसिमाव 100आव 100 डिग्रि माने दावखोनानै दङ रागाया। सोरबाया माब्लाबा सिख्रेबनायनि बाथ्रा बुंदों, माब्लाबा जोख्रेबनायनि बाथ्रा बुंदों, माब्लाबा नाख्रेबनायनि बाथ्रा बुंदों। खिन्थु बेबायदि जायोब्ला हयथ' बिनि दायनिगिरिया जों नङा, नोंथाङा जागोन। बेखौ जोङो जोहोलाव दैमालु क्लाब हिसाबै नोंथांनिसिम मिथिहरबाय। बेखिनिखौ आङो कारिगाव जोहोलाव दैमालु क्लाबनि जानानै नोंथांनिसिम मिथिहरबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आरो बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाब आरो रायजों बड'लेण्ड बिथांमोननि नायगिरि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि नैबे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनाय बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। आच्चा, आं खुलुमग्रोबाय आरो बेवहाय दिनै रायजो राजाफोर नुजाफैदों। बिथांमोनखौबो आं खुलुमबाय आरो नैबे पेपार मिडियानिफ्राय फैनाय जोंना बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि फैनाय दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो रायजो राजाफ्रा एबा दाख्लैनो जि 24 तारिखआव होदों, बे 24 तारिखआव जोंना जाय मानसिया डाइरेक्टरा अनुप बसुमतारी बिथाङा दाख्लै जों नुनो मोनदों। बेयो जोंनि नैबे माइगं बाथौ फरायसालिनि डाइरेक्टर, बिथाङानो डाइरेक्टर एबा बिथाङानो प्रिन्सिपाल। बिथाङानो दाख्लै जोंनो मिथिहोदों जे पेपार मिडियानि गेजेरजों जे बिथांमोनहा 2009आव फैबाय। 2009आव फैनाय मानसिफ्रासो जोंखौ नैबे जोङो जे माबायाव जोंहा जे 2002 एबा 3आव जोंना बे क्लाबा रेजिस्टार जादों। बेनि सिगां बे रायजो राजानि हासोमोन आरो जोंहा नैबे बे हाखौ राइट दंमोन, जोंहा बालाजान गामिया मोननांगौ। बालाजान गामिया बेवहाय मोनसे अनुस्थान जाथों, फोथार जाथों होननानै बिथांमोनहा हगारदों। दहाय बाथ्राखौ बुंलांदों। बेयो जाहैबाय बालाजाननि हा गोलैयोमोन जोंहा गोदो रानना होफैनायाव 1979नि घटना बियो। बेनिफ्राय रानना होफैनानै जोंहा बेवहाय दा जोंनो फोथार नांगौ होननानै जोंहा हरना लानानै जोङो बेखौ बाथौनि नामै बे गासिबो ओनसोलखौनो जोंना बे माबानिफ्राय बै फोथार हाइरडनिफ्राय जोंहा बै माबासिम दालांसिमा जोंहा बेखौ आवग्रिनानै दोननाय दंखायोमोन। बे खुन 86-87नि। खिन्थु जोंना बेयो गामियाव एबाउट 52 गामि जोंना दङ। माबायाव कारिगाव एरियायाव एबाउट 52 दङ। जोंहा खुनु जायगायाव मिटिं खालामदों, बल गेलेनो जोंहा फोथार गैयामोन। बे फोथारखौनो बासिनानै दोनदों जोङो। बे रेजिस्ट्रेसन जानायनि सिगांनो जोंहा बेखौ बासिनानै दोनखानाय, खुन 78-79निफ्रायनो जोंहा बेखौ बासिनानै दोनखादों। बेहाय रावनिबो न' गैयामोन, हाग्रा जोबमोन। गेजेरावबो सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय बिबारसालि बानायनो माबानो होननानै फैदोंमोन। बे बिबारसालिखौबो जों बानायहोआखिसै डिएफअजों रायज्लायनानै। होमब्ला जोंनो आवग्रिना दोनखानाय हाखौ 1979 थिनियाव जानाया नैबे दाख्लैसो 2009आव फैनाया बोरै जोंखौ स्रोदै सिखावै बुंखो बेखौ जोंहा दाख्लै एसे खोनानानै जों लाजिथाव मोनदों एबा दिखार होदों जों। दा जोबनायाव आं ओरैबायदि बुंनो लुबैबाय, बेखौ जोङो हिस्ट'रिखौ बुंबाय थाला, हिस्ट'रिखौ बुंनानै लाब गैया। जोंहा रायजो राजाजों जोङो मोनसे मिटिं खालामोबा, मिटिं खालामनायनि उनाव जों मोनसे प्रेस मिट होबाय। नै एरियानि जा जथ' रायजोनि माबा दङ बेवहाय प्रेस मिट होबाय जे बेवहाय जोंनो बे बेक्तिगत खन्द'नि स्कुलखौ जोंनो नाङा। बेहाय बेक्तिगत लाभा लाबसो जायो, खिन्थु धर्म नामाव माबायोबा धर्मखौ एसे नेग्लेक्ट खालामनाय जायो।
धर्म बाथौ फरायसालिनि नामै जा धोरोमनि माबा थादों बे थाथों बे धोरोमनि नामै मोनगोन आरो धोरोमनि नामै बेवहाय फुजारिनि हा दंना सोर प्रिन्सिपालनि हा दंना सोरबा हा दं सोरबा हा लानाय दङब्ला 3 बिघा हा लानाय खोनादोंब्ला बे बिथाङा बिनि नामै जानो मोननाय नङा सोरबा प्रिन्सिपालनि नामै जानो मोना सोरबा मा जानो मोना फुजारिनि नामै जाबा जागोन आरो बे हाया बिथां थैब्लाबो बिथां थांब्लाबो सोरबा गैयाब्लाबो बे हाया फुजारिनि नामै थागोन आरो बेहाय खुनु जोंहा धोरोमखौ नेग्लेक्ट खालामा जों बे धोरोम जोंनियाव बाद बिबाद जानानै दं धोरोमा मोननै जानानै दं बे स्कुलनि नामाव मोनसे माइगं बाथौ फरायसालियाव माखासे सोरजिगिरि बाथौनि दालान दं माखासे ओरैहाय जोंना बुलि बाथौनि माखासे बाथ्रा दङ दा बेवहाय मोननै मोनथाम सोरजिलायनायाव जोंहा माखासे माबाखौ होबाय थाबाय जोङो रायलायबाय थाबायबो मन्दिर नामैथ' होखाबाय जोङो मन्दिर नामै होबाय मन्दिर नामै जोंहा आवगायावबो सावरायखाबाय बे उनावहाय नैबे माखासे माबाफ्रा स्कुलफोरखौ जोंनो बहाय खालामालाबा जों फासायना लांबाय थादोंमोन उनाव 6-7 बिघा हा दं बेफ्राव लांबाबो जायो जोंनि थाखाय लांनानै जोंनो खालि हगारना होनांगौ जोंहा बेवहाय भबिसतनि थाखाय जों स्टेडियाम बानायनांगौ बेवहाय गिदिर टाउन जागोन गिदिर मोनसे माबा जागोन बेवहाय नोगोर जागोन बेवहाय जोंहा भबिसतनि थाखाय जों हाखौ दोननांगौ ओमफ्राय जोंहा भबिसतआव स्टेडियाम खालामनाय माबा दं लक्ष्य दं दा आं बेखौ बुंबाय थाला जोंनि लक्ष्यखौ आं बुंबाय थाला दा जोंना रायजो राजाफोरनि डिसिसन मथे बिसोर सावरायबा सावरायाब्ला खिन्थु बेवहाय स्कुलखौ खालाम मोना आरो स्कुलखौ खालामथारबाबो बेवहाय दावराव दावसि जागोन बिथांमोनहा जों सावरायफिननांगौ जों प्रेस मिडियानि गेजेरजों खावलायबाय बिथांमोनहा सावरायनानै जोंजों थिग मथ' सावरायनानै दिनै जोंखौ लिंहरनानै सावरायनांगौ मारै डिसिसन जायो बेवहाय हाइ कर्ट सुप्रिम कर्ट जज कर्ट बेवहाय दरखार गैया जोंहा रायजो राजानि डिसिसनानो जायो बेहाय कर्ट कासारि गेलेलायगौनि बाथ्रा गैया बेखौनो जास्ट बुंनाय जाबाय सिरि मावखुमानायानो जाहैबाय जोंल' मिथिया जोंनो खिथाया आरो बेवहाय दावराव दावसि बै सावथाल दावराव बांगाल दावराव समाव 1996 97 98 हालागै 1977 बिसोरो माबा माबि आबाद मावदों माबा माबि खालामदों 92 निफ्रायनो बिथांमोनहा जोंहा बेवहाय मावदों मादों खिन्थु 92 आव जोंहा बाथौ आफादनि माबा दोनदों आवगायाव जोंना दङमोन बेवहाय स्कुलनि नामाव एबाउट 15 बिगासो जागोनदां 15-16 आं अनुमानसो खालामदों 15-16 बिगा दङ खिन्थु स्कुल लुनोबा थाखो हाइस्टआवनो जायो थाखो लु फासयनांगौ लु माबानांगौ जोंनो फोथार जाथारनांगौ थाखो लुनानै बिथांमोना स्कुल खालामा खालामा जों बेखौ मिथिया जोबथारनायाव बिथांमोनहा जुदि रायजोजों जुजिबाय थायोबा जोङो डिसिसन लादों दहाय जे जोङो स्कुलाव गथ'फोरखौ हगारनायनि जों राहा लागोन हगारैखौ जों राहा लागोन आरो खारन बे ओनसोला रायजोनि गथ' गथायजोंसो थांनानै थागोन बेबायदि जों साननानै दं आरो दा लास्टआव जुदि मोजां डिसिसनाव फैयाबा जों गथ'फोरखौसो बन्द' खालामनानै होनाय मोनसे डिसिसन लानायनि रायजो राजाफोरजों जों दिनै डिसिसन लानाय जादों आरो रायजो राजानि बाथ्राखौ जों नै दा पेपार मिडियानि गेजेरजों होबाय आरो जोंबो होफाबाय बेखिनि